गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनैनि गोथार बाथौ सान फालिथाय फोरबोनि जिल्ला आफादनि बिबानगिरि, बियाब आफादनि बिबानगिरि, गामि आफादनि बिबानगिरि आरो बाथौसा नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। लोगोसे बाहेरा रायजोआव जिल्ला कमिटि जेरैबायदिहाय वेस्ट बेंगल, दिल्ली, अरुणाचल, मेघालय, बांलादेश फरायसालि फरायसालिमा गासैनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुम सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरदों। दिनै गोथार बाथौ सानाव सानसेनि हाबाफारिजों बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोमखौ जाबायदिहाय फुंनि हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय, थानसालियाव आर'ज खालामनाय, दौरि गोथारि आसारि बर' समाजनि थाखाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय दिनै आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै जों सुबुं माहारिनि गेजेराव जाहाथे खौसेथि, अनज्लायनाय, गासैबो गोजोन थासारिया फैनो हाथों बेखौ आसा खालामनानै दिनै आर'ज खालामनायजों लोगोसे बाथौ धोरोमखौ मुलुगाव गोसारहोनायजों लोगोसे खौसेथि, गोथारथि, गोजोनथि गासैखौबो बे धोरोमनि गेजेरजों बाथौ धोरोमनि गेजेरजों अनलायनाय गोसोजों बजबनानै लानो हानायनि थाखाय बोराइ बाथौनि सेराव आखाइ खबजबनानै आर'ज खालामो आरो बेखौनो जों दिनै बर' माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमजोंनो जों बर' हारिखौ खौसेथि, गोजोनथिखौ जों लाखिनो आरो बजबनानै लाखिनो थाखाय बोराइ बाथौनि सेराव दिनै गोथार बाथौ सानजों दिनैनि सानसेनि हाबाफारिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेनिखायनो जिल्ला आफादनि बिबानगिरिजों लोगोसे बियाब आफाद, गामि आफाद आरो लोगोसे गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आरो समाजारि बिबानगिरि नोंथां बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोनखौ गासैखौबो जाहाथे गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो हायो बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनाय आरो गासैखौबो जाहाथे गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो हायो बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनाय आरो हामलायथिखौ बावहरनाय जादों। दहाय आफा बोराइ बाथौ गोजोन्थों।